खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दिनै 22 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामनाय जाबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे जाख्ल'नाय एबा दुर्नीतिनि सरकार। बे बाथ्राखौ बुंथिदों बिपिएफ राजखान्थि दोलोनि सासे एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ आथिखालाव गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै गावसिनि दोलोखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों मोनसे जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरियाव मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा मोनसे जाख्ल'नायनिसो सरकार आरो आं माब्लाबाबो बिथांमोनखौ फरायसा आफादनिफ्राय फैनायखाय बेबायदि जाख्ल'नाय नङा एबा दुर्नीतिजों लिप्त जानाय नङा होननानै सानदोंमोन, जायनि थाखाय आंनि गोसोआ दुखु मोनदों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा आथिखालाव बिटिआर सरकारा मोनसे जाख्ल'नायनि सरकारसो होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोरनिफ्राय सोद्रोमाफोरा खुद्रिसारनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव बडलेण्ड मुंख्लं नखरफोरनि जानानै गोबां सोद्रोमाफोरानो बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव माखासे अनसुंथाइ मोननांगौमोन, नाथायबा गोबां मुंख्लं नखरफोरनि सोद्रोमाफोरानो आथिखालावबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै, जायखौ लानानै मैया मुंख्लं नखरफोरनिफ्राय मोनसे खुद्रिसारनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा आथिखाल बिटिआर सरकारनि प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा प्रमद बर'खौ अजद होनाय बायदिब्ला प्रमद बर' बिथांमोनहा आथिखालाव सरकारखौ मुंख्लं नखरफोरनि थैजों एबा मुंख्लंफोरनि थैजों दाजानाय होननानै बुंबाय थादों, नाथायबा बिथांमोनहा मुंख्लंफोरखौ गावबागाव राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायल' बाहायनायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिथांमोनहा मुंख्लंफोरनि थैखौ एबा मुंख्लंफोरखौ बिथांमोनहा बेसेन होनो रोङाखै होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव थाबैनो मुंख्लं नखरफोरनो मोननांगौ जा अनसुंथाइ बेखौ होनो थाखायबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय बोसोरावनो पर्बतजरा ओनसोलाव गासै 10 कौटि रांनि लामा दालां बानायनाय जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलाव बायदि बायदि हाबाफारि लानानै खामानि मावनायखौ नुबाय थानो मोननाय बायदिनो मैयाबो आरोबाव दुर्गा फुजानि समावनो टिपकाइ ओनसोल एबा पर्बतजरायाव बेरायहैनानै मोनसे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि बिथाङा फैबाय थानाय देग्लायनि बोसोरावनो गासै पर्बतजरा ओनसोलाव गोबां लामा दालांफोरा गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै दं एबा गोग्लैसोनानै दं, जायखौ लानानै बिथाङा फैगौ एबा देग्लाय बोसोरावनो 10 कौटिनि लामा दालां बानायनानै होनाय जागोन होननाबो बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो गासै गुबुन गुबुन समाव पर्बतजरा ओनसोलनि 20 कौटिसोनि लामा दालांफोरखौ फारियै बानायनानै होलांबाय थानाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' हारिनि मोनसे हाथियार लाग्रा आफाद एनएलएफबिनि खौरांगिरि मेल लानाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा गुबैयै मैया आसाम सरकारनि बानजायनायाव होजानाय एनएलएफबिफोरनो गासै 2 लाख रां गथायनाय हाबाफारिखौ लानानै बिथांमोनहा खौरांगिरि मेलखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे मेलनि गेजेरजों बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला गुबैयै 2 लाख रांखौ जोंनि सनाय डेजिगनेटेड केम्प आरो क'क्राझाराव थानाय एनएलएफबि केम्पनिफ्राय रावबो सोद्रोमाफोरा लायनाय जायाखै। लोगोसे बे रांखौ गुबैयै एनएलएफबिनिफ्राय एक्सपेल जानाय माखासे सोद्रोमाफोरासो बे रांखौ लायदों होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला जाय बिथांमोनहा रांखौ लायबाय बिथांमोनहा जाहाथे बे रांफोरखौ गाव गावनि नांगौ खामानियाव बाहायो, लोगोसे समाजाव थानानैनो सिभिलियन बायदि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावो, बेखौनो गुरै खावलायनायजों लोगोसे बिथाङा रोखायै बुंथिनानै होदों एनएलएफबि आफादा थारैनो बेबायदि 2 लाख रांजों गोरोबथा जायाखै एबा 2 लाख रांनि थाखाय एनएलएफबि आफादा जोनोम जायाखै। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरो बुंबावदोंदि एनएलएफबिआ गावनि थांखियाव सहैयागौमानि जिरायनाय नङा।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद जुथायै मोनसे हारिमुआरि रोंग'सा मावबादा खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गुबैयै बागुरुम्बा मोसानायनि सायाव मावबादाखौ खुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ लानानै गुबुन गुबुन जायगायाव मोनसे जौगाखां थाखोनि एबा जौगाखांनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद जुथायै काजलगावआव मोनसे बागुरुम्बा मोसानायनि सायाव रोंग'साफोरनि फोरोंथाय मावबादाखौ खुंनाय जादोंमोन, जेराव बे मावबादायाव बर'फोरनि फावखुंगुरफोरजों लोगोसे गोबां बर' सावथुन मुलुगजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन रोंग'साफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव आथिखाल बिटिआर सरकारनि मानगोनां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोआ आथिखालाव सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफआव जइन जाबाय थानाया आं सोमोनांगासिनो दङ, बे बाथ्राखौ बुंथिदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन समाव गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जायगाफोराव जयनिं हाबाफारि लानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय सेरफांगुरियाव मोनसे बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफ दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै 700निबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव बे हाबाफारियाव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि बिपिएफ राजखान्थि दोलोआ आथिखालाव सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयेन जाबाय थानायखौ नायनानै आं सोमोनांगासिनो दं होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों। सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादा गावसोरनि गिबि गायसनथाय सानखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव एक्स एनडिएफबिफोरा गुबुन मोनसे आफाद गायसननानै थानायखौ नुनो मोननाय जादों, जाय आफादखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मुङै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेबायदिनो बिथांमोनहा आथिखालाव एक्स एनडिएफबिफोरनि गासै बायदि बायदि हाबाफोरखौ लानानै खौसेयै हाबा मावलांनांगौनि थांखिजों बे आफादखौ दानाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया बिथांमोनहा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गिबि गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाहागो लानानै बुंनाय बायदिब्ला आथिखालाव बिटिआर सरकारनि बिथोर गोरोबथा बायदियै सनितपुर जिल्ला, गहपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलफोरसिम सिमा बारायनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै आथिखालाव गुबुन गुबुन मानसिफ्रा सिमा बारायनायखौ हेंथा होदों। बिथांमोनहा साबधान जानानै थानो थाखायबो गुरै खावलायदों। लोगोसे बिथांमोननि सायाव माबायदि एक्सन लानाय जायो बेखौ समाजआ फोरमायगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों बिथांमोनहा।